खुलुमबाय बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। थांनाय 15 मार्च खालि रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव अखा, बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनाया सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिहोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय सानाव मंगलदै, गुवाहाटी आरो अभयपुरी दाबथाम जायगायाव सारअन्थाइ गावनायजों दुखुनांथावै 4 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। गुवाहाटी हाटगावनि प्रगति नगरनि 5 नं दालाइ लामानि ममता बेगम मुंनि 11 बोसोर बैसोनि थाखो 5आव फरायबाय थानाय सासे फरायसाया सिथ्लायाव बिब'जों गेलेबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों जिउ खहा जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं मंगलदै घाटपारानि खारफरी सापरियाव मजुर उद्दिन 60 बोसोर बैसोनि सासे आबादारिया सानजौफु समाव जुखाम आबाद मावगासिनो थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों जिउ गोमानो गोनां जायो। बेबादिनो थांनाय साननि सारअन्थाइ गावनायजों बङाइगाव जिल्लानि अभयपुरी थानानि सिङाव थानाय बरगला आउटपस्टनि सुखानि होननाय जायगायाव मोनाबिलि 5:45 समाव दिपज्योति राय 22 बोसोर बैसोनि आरो जिन्तु राय 22 बोसोर बैसोनि सानै लाइमोना जिउ खोमानानै लानांदोंमोन। मिथिनाय बादिब्ला बिसोरो सानैजों सुखानि होननाय जायगायाव राजबाजाराव गंसे साइकेलजोंनो थांगासिनो थानाय समावनो सारअन्थाइ गावजायो। बिसोर सानैखौबो सृजनग्राम आदर्श फाहामसालिसिम लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा सानैखौबो थैबाय होननानै मिथिहोयो। बिपिएफआ एमपि बिसायख'थियाव रावजोंबो गोरोबनानै गेलेया। बिपिएफआ क'क्राझार आरो उदालगुरि बियाबाव आरामै गेलेगोन आरो देरहागोनाबो रोखा। बे बाथ्राखौ बुङो बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया। मैया बाक्सा जिल्लानि बागानपारायाव सुबुं सांग्रांथि जथुम्माखौ खुंनाय समाव बाहागो लादों हाग्रामा महिलारिया। बिथां महिलारिया बुंदों, बिटिसिआव मोन 40 बियाबफोराव बिपिएफनि मेल मिटिंआ सोलिबाय थागोन। मोनफ्रोमबो बियाबावनो बिपिएफआ गोख्रों थासारियाव दं होननानै हाग्रामा महिलारिया बुङो। जेबो बुंनाङा, लेंहरनाङाबो, गावसोरनो मिटिंआव फैखायो होननानै बुंबावो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया। आसामाव सरकारि आरो प्रभिन्सियेलाइज सेकेन्डारि फरायसालिफोरनि थाखो 9 आव फरायबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो प्रज्ञान भारती स्किमनि गेजेरजों बेसेन नाङै साइकेल राननानै होनो रायजो सरकारा थांखि लादों। बे थांखिखौ 2022 आरो 23 बोसोरनि रां बावजा जथुम्मायाव आसामनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउगआ फोसावनानै होदों। लोगोसे थाखो 9 आव फरायबाय थानाय थाखो 1 निफ्राय 9 थाखोसिम सेथि मासि आवग्रिनानै उथ्रिनो हाबोनाय फरायसाफोरनो गंसे टेब्लेट आरो गंसे साइकेल होनाय जागोन होनना फोसावबाय। आसामनि बाजेट जथुम्मायाव लानाय माखासे थांखिफोर। अरुण'दय आसनिखौ बारायनानै दानफ्रोमबो 1400 होनो थांखि। 1 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख राङै अनसुंथाइ होनाय जागोन। आसामाव थाबैनो 40,000 साख्रिनि थिसनथाइ होगोन। फैगौ 10 निफ्राय 20 मे दाननि गेजेराव थिसनथाइ होगोन। 100 बोसोर जानाय मन्दिर, गिर्जा, थानसालि, मस्जिदफोराव 15 लाख रां होगोन। रायजोआव गोदानै 2000 लामा लुफुंनाय जागोन। मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरनो आनन्दराम बरुवा बान्था आरो हायार सेकेन्डारियाव स्कुटि होनाय जागोन। थांनाय माखासे साननि सिगां मुंख्लं नखरफोरनो नंखाय चेक राननानै होनायनि गोख्रों अजद फैदोंमोन। बे अजदखौ मुंख्लं नखरफोरा खालामदोंमोन। बिजनि जिल्ला इउपिपिएल दोलोनि 4थि बोसोरसालिया जथुम्मायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लादोंमोन। बे समावनो खौरांगिरिफोर सोंथि खालामनायाव खेंफोरथि होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। नंखाय चेकखौ मानो राननानै होनो होननानै बुङो। साननैसोनि उनाव 205 मुंख्लंनि नखरफोरनो चेकखौ राननानै होनाय जागोन आरो बबेखानि 25 कौटि रांखौ उननि समाव राननानै होगोन होननानै खोथा होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरिया। आरो बिथाङा बुंबावो, फारसेथिं सेल्फ हेल्प ग्रुपनो ओरैनो रांखौ सोनानै होनाय नङा। बिथांमोना बे रांजों प्रसेस आरो स्किमनि गोनांथि जागोन। आरो बिथाङा बुंबावो, बे फैसाया ओरैनो बेखाराव थाङा। मा खामानि मावगोन बेखौ थिग खालामना होनांगोन। नङाब्ला फैसाया ओरैनो बाहायगारजागोन। जाहाथे बे फैसाजों माबा मोनसे खालामनानै इनकामनि सर्स दिहुननानै लानो हायो। बिटिआर सरकारनि समाव रांखौ ओरैनो बाहायगारा होननानै खौरांनि गेजेरजों बुंबावो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बे जथुम्मायाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंबावोदि, जोंनि सरकारा बोसोरनैल' जादों, नाथाय 17 बोसोर जायाखै। बेनि गेजेरावनो गोबां जौगालु खामानि मावनो हाबाय। जायफोर फरायसाया सिमाङावबो नुवाखैमोन, बिसोरखौ दिनै दिल्लीयाव बेसेन नाङै फोरोंथाय होगासिनो बिटिआर सरकारा। आरो बिथाङा खावलायबावदों बिमा आरो बिफाफोरखौ गेलेनायावबो गोसो गुदुं खालामनो। गावबा गावनि गथ'फोरखौ गेलेनायजोंबो जिउ राहा दानो हायो होनना बुङो
बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।